जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्राया बेनो जिहेथु जों नुनो मोनदों जे इउपिपिएल बिपिएफनि बाहेरै बिसोर जिहेथु मोननै पार्टिनि बाहेरै जिहेथु आं मोनसे रिजोनेल पार्टि नांगौ होननायलाय बे पार्टिखौ अलरेडि आं दादों। खारन बे पार्टिनि नामा जाबाय पाब्लिक रिलेसन पार्टि। बे रिजोनेल पार्टि गोबां मानसियानो बेखौ मिथिया जे रिजोनेल पार्टि होननानै आरोखि पाब्लिक रिलेसन पार्टिखौ। खारन आंनि नेतृत्वआव बेखौ जों पार्टि दानाय जाहैबाय, डिसकास खालामबाय अलरेडि। दा फैबाय थानाय बिसायख'थियाव 2024आव जों गमामायैनो जोंनि पार्टिनिफ्राय देरहानायाबो रोखा जाखाबाय। खारन गोबां जनगस्थिनि गेजेराव जों हाबनानै नायदों आरो सोंलु सोंनाय आरो पाब्लिकफ्रा बेखौनो मोनसे कमेन्ट होदों जे नोंथांनि पार्टिखौ लानानै जोङो जथेस्थ' जोङो आवगायगासिनो दं होननानै। दा आंनि बुंनायनि खार'ना बेनो दिनै इउपिपिएल बिपिएफनि खेथ्रआव दा बे मोनसे जोबोद कन्डिसन गाज्रिखौ नुनो मोनदों थासारिखौ, जे बिथांमोनहा हाजिरा सिस्टेम लानानैसो ओरैबा ओरै ओरैबा ओरै ज' ज' जाय गिदिंगासिनो दं आरोखि। खारन बिथांमोना गावसोरनो आं ग्राउन्ड लेभेलाव थांनानै नायबाय जे बिथांमोनहा एकदम थासारिया जोबोद गाज्रि। दा गथिखे आंनि बुंनाया दिनै बेखौनो आं बर' माहारि आरो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ मोनसेल' खावलायहरनो सानो, जिहेथु दा नैबे थासारियाव नुनानै जे पाब्लिक रिलेसनशिप पार्टिखौ नोंथांमोनहा फैनानै जथेस्थ' जोंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आं गोजोननाय फैदों जे माखासे गोदान निउ जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफ्रा, मानो होनना बुङोब्ला दिनै इउपिपिएल बिपिएफआ मा सिस्टेमै बे पार्टिया बोरै फैया बेखौ आं बुंनो सानबाय। गासिबो बुंनो थाङोबा फार्स्टआव बिसोर सात्र सन्तान खालामजोबनायजोबमोन, सात्र संगठननिफ्राय बिसोर फैजोबनाय लिडारजोब। खारन दुखु गोनां बाथ्राया बेनो जोंनि बर'फ्रा मोनसेल' एक्सेप्ट खालामनो रोंगौ नामा जे बिथांमोना सात्र सन्ताननिफ्राय फैयो बिसोरखौ लिडार मानियो नामा गमामायनो। बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा मोनसे। मानो होनना बुङोबा सात्र संगठननिफ्राय फैयालासिनो सोरबा जेनुइन मोजां मानसियाबो मोजां लिडार जानो हायो। बे डेम'क्रेसि बयहाबो मोनथाय दं, राइट्स दं, नङा होमबा? दा बे खेथ्रआव आं बेखौल' बुंनो सानदों, दिनैनि दिनाव ग्राउन्ड लेभेलाव जिहेथु जों साननानै नायदों इउपिपिएल बिपिएफआ रोखायै जेन बे 100% खाथां जेसेबांखि जयनिं खालामलाया माने, खारन गुबुन गुबुन जाथिया बिथांमोनखौ मालाबाबो सापर्ट होआ। नुदोंब्लाबो ओरैबायदि थासारियाव फैनाय नुदों जिहेथु 10 जन 5 जन 15 जन बेफोरबायदिल' जयनिं जादों। खिन्थु जोङो जोंनि पार्टिनिफ्राय जों मालाबाबो जयनिं प्रग्राम बहुद खम देखायदों, खिन्थु नेतृत्वभाबै जों लिडारजों डिसकास सावरायलायदों, ग्राउन्ड फ्ल'राव मा जादों बेनि उनावसो जोङो स्टाडि खालामनानैसो जों मिडियायाव ओंखारो। दा बे खेथ्रआव आं ओंखायनो बुंनो सानदों दिनैनि दिनाव जों फैबाय थानाय 2024आव देरहानाया बे रोखाखा। इउपिपिएल बिपिएफ दा हाग्रामानि नेतृत्वआव जे बिपिएफआ 17 बोसोर सालायनानै थांबाय, बिथांनि आमोलावबो 10 बोसोर बा 15 बोसोर एबा जोंनि सानसुमा खुंगुर बसुमतारी आदाया बिथाङाबो जिहेतु एमपि खालामदों, खालामनायनि गेजेराव बिथांनि जेला खामानि मावबाय थानाय टाइमाव बिथांखौ बुंदों प्रटेक्टा जनगस्थिफ्रा जे बिथाङा थाइसेबो एमपि फान्डनिफ्राय खामानि मावनो हायाखै, दिनैसिमबो नुवाखै। होमबा जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बिनि उनाव हिरा सरनिया फ्रड थगायसुला बायदि बिथाङाबो अना बर' बर' दानानै बिथाङाबो 10 बोसोर पाब्लिकखौ सोबख'ना थांदों, बिथांनि एमपि फान्डआबो थाइसेबो गैया। दा गथिखे फैबाय थानाय दिनाव जोंखौ इउपिपिएलखौ मालाबा फोथायनो हाला। ओंखायनो बिनि बादै जोङो मोजां पार्टि जुदि फैयोब्ला जे रिजनाल पार्टि फैयोब्ला जथेस्थ' जोङो मिलायनानै बे रिजनाल पार्टिजों मावनानै दांनानै जागोन होनदों। आरो मोनसे खोथाखौ बुंदों आं, जेला गुरखा सम्प्रदायनि मानसिजों रायलायदों आरो राजबंसि मानसिजों आदिबासिनि बिथांमोनहा बुंदों नोंगौ रिजनाल पार्टिनि बाहेरै बे 6 सिडुल एरियायाव नोंथांमोननि जनगस्थि बा जोंनि जनगस्थियाबो होनानै जेबो लाब गैया जे नेसनेल पार्टिनि थाखाय। दा गथिखे गमामायैनो आं देरहानायखौ जोंनि पार्टिखौ रोखा नुहुरदों, जिहेथु आंनि नेतृत्व बे पार्टिया जेरैखि जाया मोजाङैनो सोलिगासिनो दङ। आरो आं सानो जोङो रक्षना बेखना खालामनो थाखाय दिनै बिजेपिया जुदि बिटिसिआव हाबोब्ला अब्ला जोंनि 6 सिडुल एरिया जोबस्रांबाय। आंनि सोंलु सेथिया जाबाय सेथि नाम्बार 1आ जाहैदों दिनै आं बुङो हेमन्त बिश्व शर्माजों दिनै आं बुङो हेमन्त बिश्व शर्माजों दिनै इउपिपिएल बिपिएफनिफ्राय सासेबो लिडार गैया जे चेलेन्ज खालामनो हानाय। जुदि हेमन्त बिश्व शर्माजों जुदि सोरबा सासे इउपिपिएलनिफ्राय बिपिएफनि सासे नामखौ आंनि सिङाव थिसननो हायोब्ला बिथांमोना जुदि माबा चिफ मिनिस्टारनि एगेन्स्टै जुदि एलिगेसन लाबोनो हायोब्ला आं सारा जोंनि राजनितिखौ गारगोन। मानो होनना बुङोब्ला आं दिनै बेखौ स्पस्त खोथा मोनदों, इउपिपिएल मानिबो बिजेपि टिम आरो बिपिएफ मानिबो बिजेपि टिम, बे स्पस्त खोथा। बे थासारिया थार। रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा जोंनि माखासे मानसिफ्रा गोबाङैनो दासिमबो मिथिया बिपिएफआ बिजेपि नङा होननानै। इउपिपिएलाथ' इउपिपिएल बिजेपिखा आरो लोगोसे जिएसपि हिरा सरनि बिथांनाबो बिजेपि टिमखा। दा मोनथाम पार्टियाबो बिजेपि टिमखा। ओंखायनो गथिखे आं बेखौल' होनदों जोङो जोंनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो थाखाय रिजनाल पार्टिखौ स्ट्रं खालामनो गोदान पार्टियाव नोंथांमोना जा हायो जोंनाव गोबां हेफाजाब मोनबाय जों बर' माहारिनिफ्राय, खिन्थु नोंथांमोनाबो आरो फैबाव, खारन फैगोन दानाव फैगोन समाव इयुनाव इयुन जेनेरेसनखौ लानानैसो जों नैबे पार्टिखौ दादों। खारन दिनैनि दिनाव हेमन्त बिश्व शर्मा बायदिखौ थोरसो गैयो इउपिपिएल बिपिएफनि माबाफ्रा लिडारफ्रा दम दमा बिसोर साहस दमा हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्ट माबा मोनसे पइन्ट खोन्थालाय, हाग्रामायानो जाया मानो प्रमदानो जाया मानो सोरबा बिश्वजित आदार, खिन्थु आं जिहेतु आंनि जिहेतु पाब्लिक रिलेसनशिप पार्टिनि नेतृत्व आं बुङो सोर हेमन्त बिश्व शर्मालाय आं चेलेन्ज खालामा बिथांखौ अपेन बुङो डिबेटआव जे बिथां बायदि एलिगेसन मानसिखौ आं चिफ मिनिस्टारखौ गिया। दा जों बायदि मानसियासो बा सोरबा बायदि मानसिया जुदि साहस गोनां जाय मानसिया गावहा मोनसेबो मा होनोमोनलाय करपसन गैया बेफोरबायदि मानसियासो बेजों चेलेन्ज खालामनो हागोन। आं दा बुङो हेमन्त बिश्व शर्मानि गेजेराव खुनु इउपिपिएलनि लिडाराबो हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टै जेबो बाथ्रा बुंनो हाया बा प्रमद बर' इउपिपिएल माबा प्रमद बर'निफ्रायबो जेबो बाथ्रा बुंनो हाया। हाग्रामायानो बुं, बिथाङाबो हाया। हाग्रामायाबो बेनो, बेबो बेनो, बिथांमोना चिफ मिनिस्टारनि खिथु खिथु खारफाग्रा मानसि। ओंखायनो आं दिनै बर' जाथिखौनो बिसोर गासिबो लासिं सिं खालामजोब्बाय। आं दिनै बुंदों, ओंखायनो बर' माहारिखौ दुखु मोननानै जे नोंथांमोना सिक्स सिडिउल एरियाखौ रैखा खालामनोब्ला आं बुंदों, करापसन गैयै लिडार, जों बायदि लिडारजों फैनांगौ। आं बेखौ स्पस्त खोथा बुंदों। माखासे गोबाङैनो गोजोननाय बावहरदों आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय, जाय बिथांमोना जोंजों फैगासिनो दं, फैया नङा, फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ जों होबथानो थाखाय आं बुंदों। दिनै UPPL BPF BJP team मानि थाखाय बुंदों, आं बेखौ बुंदों। मोनसेल' सोंलु सों, सोरबा रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफोर, बिथांमोननि पार्टिनिफ्राय सोरबा हेमन्त बिश्व शर्माखौ एगेन्स्ट बुंनो हायोब्ला आं सारा जोंनि राजनितिखौ त्याग खालामगोन। आं दिनै बुंदों। आं बुंनायनि खार'ना बेनो, दा बिथांमोना गावसोरखौ बुङो बिपिएफआव गोबां दाब दाब जायगायाव गिदिङो, बिसोरो बिजेपिनि मानसिनो। दा बिपि इउपिपिएलाथ' इउपिपिएल बिजेपि टिम, बिजेपिनि मानसिखा। खिन्थु बाथ्राया बे नङा। बाथ्राया जों आं बुंनो सानदों, हाग्रामाबो बिजेपि बि टिम आरो माबायाबो मा होनोमोनलाय, प्रमद बर'नाथ' बिजेपिखा, इउपिपिएलनि एलायन्स, आरो लोगोसे जिएसपियाबो दिनै बिजेपि बि टिम। दा ओंखायनो आं बुंनायनि खार'ना बेनो जे जेखि जाया मानो रायजो राजायासो जों बुजिनांगोन। खारन सिक्स सिडिउल एरिया नङाबा धंस' जाना थांगासिनो दं। बिथांमोना मोननै पार्टियाव माब्लाबा बिसोर रैखा खालामनो हाया। खारन हेमन्त बिश्व शर्मानि जिहेतु पकेटआव थानाय मानसि, बिसोर माब्लाबा साक्सेसफुल खालामनो हाया बर' जाथिनि थाखाय। आं एसेखिना बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।